इन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ हा आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय जानला मोनला बेबायदि दाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु होनखायो आं सोबाहायजोबगोन आं मिथिबाय बुग्लिहैगोनसो खोथा गैखाया जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिथिबाय खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिथिबाय हिनजाव मानसि जोङो मिथिबायना गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय आंखौ बदनाम दा खालामखा मिथिबायना हेल' लोगोफोर दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ गासैनिबो फिन खेब बरायहरफिनलायबाय इन्ट्र' भिडिअ जिहेतु नुदों नोंथांमोना बे भिडिअ नंगौ लोगोफोर मानोना फेसबुकाव भाइराल जागासिनो दङ मानोना भुमिकाखौथ' सिनायो आरो ब्रादार इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड आरो मा बुङो इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि वाइफ माने बिथांमोनाथ' जुलि जाखाबाय गोबावानो जाबाय थ' बिनिनो माने भुमिका मुसाहारिया मोनसे भिडिअ लाबोना होदों माने जिहेतु भुमिकाजों इन्टारटेनमेन्ट वार्ल्डजों माने मोनसे पिक लादोंमोन जिहेतु पिकनिकफोर जादोंमोन खोमा जोंबो बारा मिथिया जों नायबाय थाया बेफोर भिडिअफोरखौ ओमफ्राय इन्टारटेनमेन्टनिखौथ' नायो स' भुमिकानिखौथ' नायनाय जाया स' मोनसे पिक नुदोंमोन आरो ना माने जिहेतु इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि वाइफआ माने लिलि ना मा नाम स' बिदि नुनानै माने गोसोखौ गाज्रि मोनदों खोमा स' बिथाङा फेसबुकावहाय पस्ट खालामहरदों आरो ना माने नोंथांमोननो पस्ट खालामहरदों आरो ना माने थ' नोंथांमोना नायनो हागोन आङो माने फट'खौ नै स्क्रिनाव नादो नोंथांमोना नायलांदो स' बिदिनो आरो ना स' लिलिया जोबोद दुखुजों माने इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि हिन्जावा जोबोद दुखुजों माने पस्ट खालामहरदो बिथां सानैखौ नुनानै माने हाबा जानाबो बेबायदि फट' लानो समाया माबाया होननानै हरदो स' बे बाथ्रायाबो नंगौ जुलि जानानै गुबुन सिख्लाफोरदो बा भुमिका मुसाहारिनिसिम जिहेतु गुबुन हासबेन्डफोरजों फट' लाबा एसे गाज्रि जायो मानोना हौवाबाबो हिनजावबाबो एसे दुखु मोनलायो मानोना बेफोरो कपोलनि आरो मेरेडनि लोगोआव बाथ्रा मानोना नों जुलि जाबाय आरो गुबुन सिख्लाजों बा जुलि जाबाय एबा नों गुबुन सिख्लाजों बा गुबुन सेंग्राजों बिदि फट' नुबा एसेबाबो गोसोआव दुखु मोनखागोन मानोना निजेनि लाइफनि माबा थायो आरो ना माने थ' बिदि नुबा दुखु मोनो थ' नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव खालामहर बिदिनो भुमिकाया मोनसे भिडिअ लाबोना बुंदों आरो ना माने आं फट' लायाखै नोंनि हासबेन्डआ लादोंबो जानो हागोन होननानै थ' लिलिया मोनसे फट' खालामना बुंहरदो माने ओमफ्रायहाय भुमिकाया माने इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि वाइफखौ माने राहरदो आरो ना माने जानला मोनला बिदि हरनाङा बिदि पस्ट खालामहरनाङा लासिं जायो माबा जायो होननानै बेबो नंगौ आरो बिनाबो नंगौ खिन्थु भुमिकानियाबो एसे भुल जादों खोमा मानो आरो भुमिकाल' नङा इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनियाबो एसे भुल जादों मानोना जुलि जानानै मानोना जुलि जाबा आरो बिदि कापोल्स बायदि सेंग्रा सिख्ला बायदि फट' लाबाय थानाय नुबा जायबाबो दुखु मोनगोन थ' आंनि बुंनायाव बिदिनो आरो गाज्रि मोननाङा रावबो आरो इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ब्रादारनिसिमबो गाज्रि मोननाङा होननानै बुंहरो स' बिदिनो आरोना नोंथांमोना फेसबुकाव नुगासिनो थागोन आरो चेनेलफोरावथ' नुगासिनो थागोन थ' इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि हिन्जावा बिदिनो हरदों होननानै थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ ओमफ्राय दायो गोरोन्थिया सोरनि दा नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुंहर थ' जोंथ' जेबो बुंनो हाया सोरनिबा गोरोन्थि सोरबा माबा गाज्रि मोनलायनाय जागोन दा नोंथांमोनानो बुंहर सोरनि गोरोन्थि माने भुमिकानि ना लिलिनि ना इन्टारटेनमेन्टनि आरोना थ' नोंथांमोना बुंहर कमेन्ट खालामनानै जोंबो बुंनो हाया थ' गाज्रि मोनलायनाय जागोन आरोना बिदि बुंबा थ'
दिनैनि भिडिअ बेखिनिसैमोन लोगोफोर चेनेलाव सोरबा गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ सो माच